आं एसां गियानिथ' नङा थेवब्लाबो जुदि पलिटिक्सखौ लानानै सोरबा नांलायनाय नुयोबा आं बेखौ जाम्बानि आखु होनना सानो बे इलेक्सननि दुंहाव बारहावाया साननैसोनि थाखायल' फैगोन बेवहायनो जुदि मोनसे समाजनि सिङावनो थानाय मोनसे गामिनि सिङावनो थानाय सुबुंफोरजों जुदि नांलाय खमलाय खालामनानै सोमोन्दोखौ गाज्रि खालामना लायोबा बेवहाय गोरोन्थिया गावनिसो जागोन आरो बे इलेक्सन टाइमावल'सो बैफोर लिडारफ्रा खबर लाफैबाय थागोन बुरखायफैबाय थागोन नाथाय इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो बिसोरो थाल्ला बेफोरखौ गारना थांजोबखागोन आरो जाय पार्टिनि थाखाय नांलाय खमलाय खालामनानै सोमोन्दोखौ गाज्रि खालामना लाबाय बे पार्टिया इलेक्सननि उनाव देरहानोबो हागौ जेननोबो हागौ बेनि जेबो गेरान्टि गैया जुदि देरहायोब्लाबो बै लिडारा फैनानै नोंखौ खबर लाफैयाबो जानो हागौ आरो जोंनि बर' सुबुंफोरा मोनसे समाजनि सिङावनो थानानै हाजिरा मावनानै जायो बा फिसा फिनला बिजनेस मावनानै जायो बे ओनसोलनि सुबुंफोरजोंनो जुदि सोमोन्दोखौ गाज्रि खालामना लायोबा नोंनि सानफ्रोमबोनि जिउआव बायदि रोखोमनि जेंना उन भबिष्यतआ लासे माने मोगा मोगि जानो गोनांबो जानो हागौ बेखायनो बे साननैसोनि दुंहाव बारहावायाव पार्मानेन्ट सुथुर बानायना लानो जेबो गोनांथियानो गैया इलेक्सनाव जों गोसो होनांगौ आरो बाहागोबो लानांगौ नाथाय बेबायदि नांलाय खमलायजों नङा आरो मानो गोसो होनांगौ आरो बाहागो लानांगौ होनना बुङोबा टेक्सनिफ्राय लानानै साख्रि बाख्रि होनाय लामा बनायनाय स्कुल मन्दिर हस्पिटाल बा बायदि बायदि डेभेलपमेन्टफोरा पलिटिशियानफोरनि आखायावनो थायो आरो मोनसे हादोरखौबो मोनफ्रोमबो स्टेटखौ आरो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टफोरखौ बै पलिटिशियानफोरानो सामलायो आरो बिसोरनावनो बैफोरखौ महर होनो हानायनि गोहोबो थायो बेखायनो जों गोसो होनानै बाहागो लानांगोन नाथाय जों सांग्रां जानांगोन सोरबायदि सुबुङा माबायदि खामानि मावगोन जोंनि हारिनि थाखाय खामानि मावगोन ना मावा जोंनि ओनसोलाव डेभेलपमेन्ट लाबोगोन ना लाबोआ जोंनि हारिनि सेन्टिमेन्ट दंना गैया बेफोरखौ नायनानै जों सायख'नानै भट होना देरहाहोनो रोंनांगोन आरो जों सानैसोनिफ्राय सांग्रां जानानै गोजानावबो थानो रोंनांगोन सोरबा जुदि हारिखौनो बोखावनो नागिरदोंबा बा धोरोमखौ लानानैनो जुदि दावराव दावसि खालामना होनो नागिरदोंबा बेनिफ्राय जों सांग्रां जानानै गोजानाव थानो रोंनांगोन